लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना सिगांनि समफोराव मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायाव दिहुनजानाय गोसो दंबोला बुंना लाखा मिउजिक भिडिअखौ सेथि खोन्दोनिफ्राय ब्रैथि खोन्दोसिम नायखांखाबाय आरो देग्लाय बोसोरावबो बिथां खनसाय ब्रह्मनिनो सुजुनायाव आरो बिथांनि रोजाबनायावनो गोसो दंबोला बुंना लाखा बाथि खोन्दो मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर। आङो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै सिगांनि भिडिअफोरावबो सुंद'यैब्लाबो फोरमायनानै होखादोंमोन आरो देग्लायनि बिथांमोननि बे फैनो गोनां गोसो दंबोला बुंना लाखा बाथि खोन्दो मिउजिक भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दिप्ति बसुमतारी लोगोसे साननि ब्रह्म बिथांमोनखौ आरो मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सनखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा। लोगोफोर दायो बिथांमोननि बे फैनो गोनां गोसो दंबोला पार्ट 5 मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना साननैसो उनावनो बिथांमोननि बे फैनो गोनां गोसो दंबोला पार्ट 5 मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। दायो नोंथांमोना सोर सोर नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय आरो सोर सोर नायनो एक्साइटेड जाखो कमेन्ट खालामदो। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।